हौवाजों थांदों दा बिमाखौ हाबा लाबाय। आंनि गामियावनो आंनि न' सेयावनो। हेलो गाइस, वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय। ओमफ्राय नोंथां सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल होननानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोरा आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ एबा मोनसे पस्ट मोनदों, बेनि सायाव नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअखौ लाना फैनाय जाबाय। ओमफ्राय मा पस्ट जानो हागौ नोंथांमोना, बे पस्टआ दा गोबांथार ससियेल मिडियायावहाय ट्रेन्ड जाना दं, ट्रेन्ड एबा भाइरेल जाना दं। बे पस्टआनो जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना बांसिनानो नुखाबाय जानांगौ, सोरबा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। ओमफ्राय बेनि थाखायनो नोंथांमोनजों बे पस्टखौ शेयार खालामफिननानै लाना फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय फार्स्टआवनो बे पस्टआ मा होननानै साननो हागौ नोंथांमोना, बे पस्टखौ आं नोंथांनो देखायग्रोनि। नोंथांमोना नैबे सानै हिनजाव एबा हौवाखौनि फट' नुखाबाय, जाय नुखाबाय बिथांमोना मोनथिखाबाय जानांगौ फट'खौ नुनाय लोगो लोगो। ओमफ्राय बेयावहाय बे फट'आ माबा मोनसे हाबना दं बे फट'आव। ओमफ्राय आं बेखौ दा नोंथांमोननो खिन्थागासिनो दं। बे फट'आव माबा मोनसे हाबना दं, माने मा हाबना दं बाव आं नोंथांमोननो खिन्थागासिनो दं आरोना। बेयावहाय लिरना होदों आरोना। ओमफ्राय बेयाव जायगा एबा डिस्ट्रिक्टखौ लिरना होफानाय जायाखै। लिरना होफायैयाबो मोजाङानो जादों, थारमाने जायगा एबा गामिफोरखौ खिथायोब्ला एसे जायगा एबा गामिया एसे बरनामानो गोग्लैयो नालाय, एसे बरनामावनो थाङो। ओमफ्राय बे पस्टआव मा लिरना होदों आं दा नोंथांमोननो फरायना होनोसै। ओमफ्राय नोंथांमोनाबो फरायनो हागोन आरोना। बे पस्टखौ आं नोंथांमोननो स्क्रिनाव होगोन, नोंथांमोना फरायनो हागोन। ओमफ्राय आं दा फरायना होनैबाव, फिसाजोजोंसो मोजां मोनलायदोंमोन, फिसाजोआ गुबुन हौवाजों थांदों दा बिमाखौ हाबा लाबाय। आंनि गामियावनो आंनि न' सेयावनो। थारमाने बाव जायनाखि मानसिया पस्ट होदों बे जाथाया रियेल। ओमफ्राय बिथाङा गावनि गामियावनो होनदों, गावनि गामियावनो न'से, थारमाने न'फ्राबो खाथि खाथि जागोन खोमा। दा बिथाङा मा सिगां फिसाजोजों मोजां मोनलायोमोननो, ओमफ्राय फिसाजोजों मोजां मोनलायनानै ओमफ्राय फिसाजोना गुबुन हौवा मोजां मोननायबो दंखायोमोन खोमा। ओमफ्राय दा मा होनो, जाय हिनजावखौ मोजां मोनदोंमोन बे हिनजावाथ' गुबुनजों हाबा जाहैबाय। दा बिथाङा मा डिसिसन लाखो लास्टआव, फिसाजोखौथ' मोनासै बिमाखौ लाबाय आरोना। दा बिथांनो बे जानो हागौ नैबे हाबानि फट', हाबा लानाय समाव खेबनाय फट' आरोना। ओमफ्राय बे फट'खौ होनानै बे पस्टखौ लिरना होदों आरोना। ओमफ्राय जायगा एबा गामिखौ बिथांमोना लिरना होआखै, मोजाङानो जादों जायगा एबा गामिखौ लिरना होयिया। एसे नङाबा ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाथाय मिथिखायो माबायदि भाइरेल जायो बेफोरबायदिया। ओमफ्राय बिथांनि डिसिसना थिगानो जादों, जायगा एबा गामिखौ लिरना होयियानो। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ मा सानो, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों बुंनो हागोन लोगोफोर। ओमफ्राय नुखाबाय बिनि डिसिसन लानाया बिथांनि फिसाजोखौ मोनैनि थाखाय बिमाखौ हाबा लानाया मोजां जादों ना गाज्रि जादों, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनिबाथ' मोजां जायाखै। मा होनो, बे सासे सेंग्रा मानसि आरो सेंग्रा मानसि हिनजावाथ' जोबाखै, बुहुमाव मेरला हिनजाव दं। सासे थांबाय, सासे बिरग'लांबाय, गुबुन फैगौमोन आरोना। ओमफ्राय बिथांनिया एसे डिसिसन लानाया एसे गोरोन्थि जादों। मानो गोरोन्थि जादों होनना बुङोब्ला, बिथाङा बिमाजों समान बैसोनि हिनजाव हाबा लानाया बिथाङा दालाय लादों, उनावहाय फस्थायफिनगोनखौ आं सानहरो आरोना। बिथाङाथ' बैसोआनो जेबो जायाखै। ओमफ्राय दा नैबेहा जाय बिखुनजो जानांगौखौ गावनि बिसि खालामनाया बिराद माबा आरोना, ओमफ्राय मिनिथावबो। ओमफ्राय दानाखि बिखुनजो जानांगौखौ गावनि हिनजाव बानायबाय। ओमफ्राय जाय हिनजावखौ बियो मोननांगौमोन एबा हाबा लानांगौमोन, गावनि बिसि जानांगौमोन, बिथाङा जाय हिनजावखौ एबा सिख्लाखौ गोसोथोदोंमोन, बे सिख्लाथ' गुबुनजों हाबा जाहैबाय नालाय। दा बिथांखौ बिफा लेंनांगौ जाबाय आरोना। फिसाय जानांगौखौ बिफा लेंबाय, सोमोन्दोआ बिथांना बुहुद गिदिर जाबाय आरोना। थारमाने बिनि बिमाखौ हाबा लाबाय नालाय, बिथाङा बेखौहाय बिफा लेंनांसिगोन आरोना। दा
बिजों हाबा जायोबानोथ' बिनि फिसाय जागौमोन। ओमफ्राय नोंथांमोना मा सानो मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय दुनियानो सोलायबाय आरोना, दुनिया फाग्ला बायदि जालांबाय। ओमफ्राय मोनसे गान दं दुनिया फाग्ला जाबाय होननाय, ओमफ्राय बे गानखौ दा एसे क्लिप होना होफागोन आं दामना नायबा खोनासंबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं फंनैसो खोथा रायलायबावनो सानदों। फंनैसो खोथा माने आंनियावथ' गोबांथार मा होनो जायनाखि जाय बुस्थुआ भाइरेल जायो बे भाइरेलफोरखौ आं नोंथांमोननो बे भाइरेलनि सायाव कभार खालामनानै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै शेयार खालामोमोन। ओमफ्राय आं दा ओरैबायदि सानदों कन्टेन्टखौ सोलायसै नामा बिदि सानदों आरोना। ओमफ्राय आङो सम सम ब्लग भिडिअ आगारो, ब्लग भिडिअ आगारनायाव इसिबां माने भिउस फैयो आरोना ब्लग भिडिअ। ओमफ्राय नोंथांमोना मा भिडिअखौ मोजां मोनो एक्सुवेलि आंनि चेनेलावहाय मा भिडिअखौ आपलड होयोबा नोंथांमोना अनसायगोन, नोंथांमोनाबो नैबे कमेन्ट भिडिअनि गेजेरजों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। आङो मा भिडिअ होब्ला नोंथांमोना मोजां मोनगोन, आं मा भिडिअ बानायनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। आं ब्लग भिडिअ बानायनांगौ ना नैबे जेनाखि दा भाइरेल जानायनि सायाव भिडिअ लाबोनांगौ, नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मोनसे अपसन बावा नैबे आंनिया, आंनि साननाया आङो सोलायोबाबो ब्लग भिडिअखौ नोंथांमोना इसिबां मानि अनसायाब्लाबो आङो सानदों अल इउटुबार जोंनि बर'फोरनि गेजेराव अल इउटुबार मा जोंनि बर'फोरनि गेजेराव नङा आरो गुबुन इउटुबारफोरनिबो आङो मा होनो निउस कभार खालामनानै नैबे चेनेलाव आपलड खालामनो सानदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांनाव अबेखौ साबसिन मोनगोन नोंथांनाव कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ, बाय बाय।